गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव बिटिसिआव 15 बिधान सभानि गेजेराव 13था मासिखौ दखल खालामनांगौनि थाखाय खामानि मावगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंथिदों आजाद हुसेन, जेनेरेल सेक्रेटारि, आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि माइनरिटि डिपार्टमेन्टनिफ्राय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगैनि दैदेननायाव आसामाव कंग्रेस सरकार जानो थांगासिनोबो दं होननानै बुंथियो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया मोन 6 हारिनो एसटि होनायाव एनअसि हरनाय एबा मदद होनाया राजखान्थिनि सानस्रिजों बुंदों जानांगौ। बिथाङा सिङाव बे खामानिखौ मावनाय नङा होननानै जों मिजिंथिदों। मोन 6 हारिनो एसटि खालामनो नागिरनायनि हेंथायै सिसिटिअ एबा ट्राइबेल संघनि जेफोर हेंथा सोमावसारनाय बेयाव बिथाङा हेफाजाब होगोन एबा जोंनि खाथियाव गसंफानानै हेफाजाब होगोन होननानै जों मिजिंथियो। बेफोर बाथ्राखौ बुंदों बिटिआर क'अर्डिनेटर कमिटि ट्राइबेल संघनि आफादगिरि निरन्जन ब्रह्म। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आयेन बेरेखा जुवा गेलेनायनि सायाव गोख्रों सिग्रोमनायाव क'क्राझार पुलिसआ 2 सुबुंखौ खायनानै खौरां मोननाय जादों। आयेन बेरेखा जुवा गेलेनायनि हेंथायै मोनसे हाबाफारि लानानै क'क्राझाराव पुलिसआ सन्दामारि ओनसोलाव मोनसे अपारेसन खालामो आरो आयेन बेरेखा जुवा गेलेनाय खामानियाव लोब्बा थानाय 2 सुबुंखौ हमनो हायो। सिग्रोमनाय समाव पुलिसआ नगद रां, जुवानि मुवा बेसाद आरो अपारेशनाव बाहायजानाय गारिफोरखौ जब्द खालामो। हमजानाय सुबुंफोरखौ आरोबाव सोंनाय फिननायनि थाखाय गावसोरनि आवथायाव लानाय जादों आरो आयेननि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। बड'लेण्ड सिनियर सिटिजेन फरामआ बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ मान बावदों। मैया बिटिसि सेक्रेटारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल नि गाहाय हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै बिथांखौ गोहोआव फैफिननायनि थाखाय मान बावो। बे थान्दै हान्जाखौ फरामनि गाहाय बोसोनगिरि प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे डक्टर भुपेन देव नार्जारी, आफादगिरि बिपुसि भुषण ब्रह्म नेहाथारि, मुक्तिपथा चक्रबर्ती, दीपक कुमार ब्रह्म आरो गुबुन गुबुन गागि सोद्रोमाफोराबो बाहागो लादों। सावरायज्लायनाय समाव हाग्रामा महिलारिया गावनि बिसायख'थि फोसावदिंनाय समाव होनाय खोथा होनायखौ गोसोखांनानै अनसाय-खुंथायनि फारसे गावनि समायखिराखौ फिन खेबसे बुंफिनदों। बिथाङा थान्दै हान्जानो मिथिहोदि बिटिसि सरकारा बैसोगोरा सुबुंफोरनि थाखाय 5 कौटि रां आरो गुबुन 5 कौटि राङा बड'लेण्डनि गुबुन गुबुन बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय थि खालामगोन। बे रांखौ एप्रिल 2026 दिहुननायनि थांखि लानाय जादों होननानै बुंथियो बिथाङा। क'क्राझार इउएन एकाडेमिनि उना फोरबोआ दिनै जोबलांबाय। बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायनि थांखिजों बड'लेण्डनि बिखा क'क्राझार सहराव गायसनजानाय क'क्राझार इउएन एकाडेमिया सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो उना फोरबोखौ 7 साननि हाबाफारिजों गाजा-गोमजायै खुंफुंनाय जादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। फैगौ 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै 43 नं तामुलपुर बिधान सभा बियाबनिफ्राय बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'जानो हास्थायदों समाज सिबियारि रंजाखुंगुर बसुमतारी। बिथाङा रायजो-राजानि सुखु-दुखुनि समाव मदद होबोग्रा आरो जौगाथाय बायदि बिथिङाव अरायसम खामानि मावबोनाय रंजाखुंगुर बसुमतारीया फैगौ 2026 मायथाइयाव जानो गोनां आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव बिजेपि दोलोनिफ्राय टिकेट लानानै 43 नं तामुलपुर बिधान सभा बियाबाव बिजाथि गसंनो साखाफारा जादों। बेनिखायनो आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिजेपि दोलोनियाव टिकेट मोननो हास्थायदों समाज सिबियारि रंजाखुंगुर बसुमतारी बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।